खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव रादाबखौ फरायदों सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गोबां अखा हानायनि जाहोनाव सिमेन्ट सापरि दैसाया गोबां खुरखानाय जादों बर'नि सासे हाथरखि जमुना बर'आ आरोबाव सनानि मेडेल लाबोनो हादों लासित बसुमतारीनो इउबिपिअनि अनसुंथाइ होनाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया एसेम्ब्लियाव गोदान नेमखान्थि फोसावदों मेन बास व्हील डिस्कभारि चेनेलनि दिन्थिफुंनायाव भारतनि पीएमनि नुजाथिनाय दानिया फैदो आबुं रादाबाव सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय माजरबारि गामिनि साखाथियाव थानाय सिमेन्ट दैसाया बारायना गोबां आबाद आरो बिफां लाइफां बुखांना गोबां खहा खालामलांदों खोनानो मोन्दों दि बे दैसाया साखाथियाव थानाय बान्दोखौ सिफायब्ला गोबां गामि आरो ओनसोला दैनि सिङाव गोजावजोबगोन दानिया फै बै जायगानि सुबुंनि फंनैसो बिबुंथि दैबानाया मालानिफ्राय जानाय ধৰক চমকং গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত ৮ নং ৱাৰ্ডৰ যোগামী গাঁও বুলি কয় যিটো যোগামী মথাউৰি আজি কমেও 10 বছৰৰ আগত যিটো মথাউৰি নিৰ্মাণ কৰিছিলে ঠিক তেনেকৈ আগতো আহিছিলে ঠিক তেনেদৰে এনেকৈ এতিয়া গভৰ্ণমেণ্ট ফালৰ পৰা এনেকৈ আঁচনি আনি ইয়াত যেনে তেনে মানে প্ৰটেকশ্যন কৰি যেনে তেনে ৰাখিছিলে ঠিক তেনেদৰে এতিয়া আৰু যোৱা বছৰৰ পৰা এই আগৰ দৰে ঠিক একে মানে চিমেণ্ট নদীয়ে মানে আগৰ দৰে ৰূপ লৈছে আৰু এতিয়া এনেকুৱা ভয়ানক যিটো মানে পৰিস্থিতি হৈ গৈছে এতিয়া চমকং পঞ্চায়তৰ ৮ নং ৱাৰ্ডৰ এতিয়া যিখিনি অঞ্চল এতিয়া যোগামীৰ পৰা ধৰি এনেকৈ এই মথাউৰিৰ পৰা যদি কেনেবাকৈ যদি ওলাই যায় এতিয়া ওলাই যোৱাৰ ফলত আপোনাৰ 20খন 30খন গাঁৱৰ লগতে খেতি পথাৰ গোটেইখিনি প্লাবিত হ'ব সেইটোৰ কাৰণে আমি আমাৰ চমকং জেপি হয় আমি আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছোঁ ইয়াত মানে ৰাইজৰ মানে কিবা হয় আমি আজি ধৰক আজি 4 দিন ধৰি আমি ইয়াত বাঁহৰ মানে ধৰক बेबादिनो दैसाया दानि मावनाय आबाद फोथारखौ फोजोबस्रांदों बर' हारिनि नायल' जाल' बर'नि हाथरखि जमुना बर'आ आसामनि सनितपुर जिल्लानि बेलायस्रि मुंनि गामिनिफ्राय सासेल' नायल' जाल' बक्सिं गेलेग्रा बिथाङा बावैसो जानाय इन्डोनेसिया प्रेसिडेन्ट बक्सिं टुर्नामेन्टआव देरहाना गल्ड मेडेल लाबोनो हादों बिथाङा 2020आव जानो गोनां अलिम्पिकआव गेलेनो थिरांथा जाबाय थांनाय जुलाइनि 25 खालारखालि सोनाब सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय 2 नं बालिगरा समकंनि बिफा मुस्रि सिबखां बसुमतारीनि फिसाज्ला लासित बसुमतारीनो जिल्ला इउबिपिअनि लेङाइ आफादगिरि जुनाराम ब्रह्म सोनाब आन्चलिकनि नेहाथारि दैमालु बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट चन्दन बर' आरो समकं पन्चायतनि आफादगिरि लोगोसे इउबिपिअ हालामनि बोसोनगिरि सुकुराम ब्रह्ममोना लासित बसुमतारीनि मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि सेथि थाखोआव उथ्रिना आरोबाव रांखान्थिनि जेंनानि थाखाय फरायनो हायैखौ नुनानै जिल्ला आरो दखरानि इउबिपिअआ 3 बोसोरनि बिएनि बिजाब बायना होनाय बिबानखौ रुजुनदों बुहुमनि बयनिख्रुइ गेदेरसिन सुबुंखान्थिनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मेन बास व्हील श' डिस्कभारि चेनेलाव नुजाथिफैबाय थासिगोन पीएमनि बादिब्ला सानफ्रोमबो सनिबार आरो रबिबाराव नुजाथिफैबाय थासिगोन बिथाङा मिथिंगायारिखौ सोमोन्दो लाखिना बुंदों दि सुबुं आरो जुनारनि सोमोन्दोखौ खाथि लाखिनो थाखाय बैबायदि श'आव फैदों बेबायदि होनना थिरांथा खालामदों दाख्लै बावैसो गोजौ फरायसालिनि उफ्रा फोरोंगिरिनि साख्रिया जानाय नङा होननानै सोलोंथाइ मन्थ्रि सिद्धार्थ महासार्यआ आसाम एसेम्ब्लियाव फोरमायदों
मख'जाथावदि आसामनि शिबसागर, नगाव, सनितपुर, लखिमपुर आरो धेमाजि जिल्लायाव गासै 560 फोरोंगिरिफ्रा उफ्रा बिबान मावनानै दं। बिसोरनि दान बान्थाया 15,500 रां लानानै मावबाय थानांगोन होनना फोरमायदों। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।